ผมจะมาไปเลยว่าUniversity-आव मा दं नायसै गिदिंजोबनो हागोन ना हाया लोगोफोर बेरायजोबगोन ना बेरायजोबसै नै लोगोफोर डिमापुरनि न'आव जोङो थांनो नागिरदों गाखोहैनिफ्राय लायनो लोगोफोर गासिबो मोजाङै नायफोर गानो माथो एम्फौ फिथोब न' सिङाव दंफैयो जोङो नै लोगोफोर जि गरमखा बारबो हाबा बबे मा न' होनदोंमोनलाय बे बर'नि बायखोन्दा नेरसोन औ आं मोजां मिथिया ओंखायनो नैबे न'आव दंफैयो जों लोगोफोर नै माबा मिथिनाय बारा मानसि गैथ'आ लोगोफोर मोनायाव बांसिन जायोनो
Anjingnya apa? Anjingnya nice. Terus lah, gas dulu dah. Fina hoca juga, hoca sih bisa di, toh siapa nggak ada ya, hoca ini jadi hari, sering deh. Mana ni saya ini video pun mana malam macam ni nữa. Cái thu langsung chỉ biết tên cái gì vậy đấy, mỏ xí nữa. Kita ada. Bữa nay này cái gì? Anh đây là ở đây. Seribu macam. Iya. Nah ini bikin apa? Ini suruh nulis bayar na. Đây natural. Kan deh nih. Jangan cari gitu-gitu kak. Kandang này phải đi dừng kandang. Này là bây giờ lông thẳng tay đây. Giá gitu-gitu kalau ke kandang. Elephant ada elephant. Kandang mana ini? Kandang besar dong. Hai, dadah kalau kemun, bye. Hai. Dadah. Hello. Siapa aja kita datang? 40 menit sudah datang.
दासो बेरायहांदों जोङो जों एसे गोबाव जाबाय दहायनो फैदों बेरायखांजोब्बाय नामा बेरायखांजोब्बाय ओमफ्राय बे मोनानि प्रग्रामखौ नायलांसै दसे नायबानो जाबाय दे दे होनबा दाना दे नोंसोर मा लांफैदों जोङो माबा बड'लेण्ड कलेज फेस्टिभेलाव नायफैदों एक्टर एक्ट्रिस फैगासिनो ना माने जोङो दा गलाय जागासिनो दं